बाक्सानि सानजा खालपानियाव थिरजुवानि हेंथायै पुलिसनि नायबिजिरनाय। गोबर्धना पुलिसनि नायबिजिरनायाव साथाम दुथांजुवारि एरेस्ट। हमजानाय साथाम जुवारिया सुरजन शर्मा, मनेश्वर बर्मन आरो भारत बर्मन। हमजानाय साथाम जुवारिफोरनिफ्राय जुवायाव बाहायनाय गुबुन गुबुन मुवा बेसादफोर मोनदों। बे समाव गोबर्धना पुलिसनि जिम्मायाव साथाम जुवारि। मख'नो गोनांदि बाक्सानि गुबुन गुबुन जायगायाव उदाङै सोलिबोगासिनो थिरजुवानि उदां फालांगि।